प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिसपुरनि किं मेकार बबेथिं थांबा दिसपुराव सोर गभर्नमेन्ट फर्म खालामनो हागोन बिदि सानसेल' बुंजालाय आर'नाइ गांसेल' सोजा बा गामसा गांसेल' सोजालाय अब्ला आं ओइदिनखालि आं बुंगोन आङो बिथांनि मुङाव खनसे जै होस्रागोन मासेबो सेक्रिफाइस खालामालाबासिनो मोनथाम काउन्सिल्सखौ स्टेट एक्टनि आन्दाराव बिथांमोना क्रिएसन खालामनानै होयो दिनै आन्दलन खालामग्रा गैला अब्ला पिसआथ' फैखानांगोन बिथांमोनासो सरखार बायदि गासिबो खामानिखौ मावगासिनो दङब्ला अब्ला सरखारा माखौ मावो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ नायनो बाब्लाबो जोङो मोनसे जिनिसखौ बाख्नायनांगोन जे बिथाङा हेल' खुलुमबाय बयखौबो हेल' एसपि ब्लग चेनेलावहाय फिन खनसे आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायनाय थाग्रोबाय आङो दिनै सोरबा MCLA एक्स MCLA सोरबा एक्स MLA सोरबा पलिटिकेल लिडार्सफोर पार्टि सोलाय सोल' खालामनाय बा थोंजोङै बुंनो थाङोब्ला फैबाय थानाय 2025 काउन्सिलनि इलेक्सनखौ लानानै आङो दिनैनि भिडिअखौ बेनि थाखाय लाबोनाय जायाखै जायफोरा धैर्य दङ इन्टारेस्टेड आं आसा खालामदों नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लाना खोथाखौ बुजिगोन आरो जुदि नायनो बादोंब्ला नैबे फार्स्टआवनो स्किप खालामखानो हागोन खोथाया इम्परटेन्ट गनायै गनाया नोंथांमोननि आंनि एनालाइसिसखौ आं खालामनो होननानै सानदों जितु आंबो माखासे खोथाखौ खोनाबोदोंमोन गोदोनिफ्राय आरो जों आसामनि स्टेटनि माखासे पलिसिसफोरखौ नायोब्ला जोंनि बर' कमिउनिटिनि फारसे आरो जोंनि हिस्ट्रिखौ नायोब्ला जों बयबो मिथियो गोबां खस्थ' जुजिनायनि गेजेरजों जोङो दिनैसिम जाखिनि मोनदों बे गासिबो जों माबा मोनसे सेक्रिफाइसनि गेजेरजों जों मोनबोनाय दा बेयाव गोबाङानो दङ माने मोस्रोम मासेबो बोलि होयि बिथांमोनाबो जोंजों लोगोसे गोबां बायदिसिना मोनफानाय आरो बे मानि थाखाय जादों मानि जाहोनाव जादों नैबेखौनो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों फंनैसो गुसुङै सुंद'यै सिम्पलै आङो बांद्राय कमप्लिकेट खालामनो लुबैयाखै आरो थाबैनो फोजोबनो नाजागोन दा जों गिबियावनो मिथिग्रोनांगोन अट'नमास काउन्सिलनि बागै माखासे खोथा दा काउन्सिल्सफोरनि हेड हिसाबै बेयावहाय जोङो बुंनो थाङोब्ला टेरिटरियेल काउन्सिल्स दं माखासे जायनाखि 6 सिड्युलनि आन्दाराव कनस्टिटिउसन अफ इन्डियानि थ्रुयै माने क्रिएसन खालामजानाय आरो स्टेटआव जोङो बुङोब्ला स्टेटुटरि टेरिटरियेल काउन्सिल्स बेफोरो गासिबो स्टेट एक्टनि आन्दारावहाय क्रिएसन खालामजानाय आरो बावैसो बांद्राय बोसोर जायाखै डेभेलपमेन्ट काउन्सिल्स माखासे क्रिएसन खालामजादों अराउन्ड 33 नामा आं बेखौबो लासै लासै नोंथांमोननो फोरमायलांगोन दा जों बयबो मिथिगौ जोंनि फार्स्ट एकर्ड जाजेनदोंमोन 1993 मायथाइयाव BS दा बेवहाय सोर लिडार सोर मा आं बेखौ मेनसन खालामथ'ला जियानो हक जोङो बेनि थाखायबो गोबां सेक्रिफाइसेस खालामबोनांदोंमोन न' बां सिलिंखार जालांनाय गोबां जोहोलावफोर जिउ गारनांनाय खास्रि बिस्रि खारनांनाय न' बां सावग्लुंजानाय मटर बास लामा हान्थिनायावहाय जेरावबो माने जोंनि फारसे दख'नानि फारसे नोजोर आरो गाननाय जोमनायखौ लानानैबो दावराव जोंनि राव भाषा बायदिसिनाखौ लानानै दावराव जोंनि जानाय मुवा बायदिसिना गासिबो बिथिङाव जोंनि धोरोमखौ लानानैबो दावराव बेबायदि मोनसे सम दङमोन ओंखायनो आङो बुंदों जे सेक्रिफाइस बा गोबां जुजिनायनि गेजेरजों जोङो बै फार्स्ट एकर्डखौहाय खालामजेनबाय बा मोनबाय नाथाय बेजों फुल सेटिसफेक्सन बा फुल अलराउन्ड डेभेलपमेन्ट जोंनि फारसे जानायखौ नुवाखै बा बेवहाय गोबां दफाफोर दंमोन जायनाखि बे दिनै फुलफिल खालामनो हायाखैमोन जोंनि माखासे एसपिरेशन्सफोरखौहाय जायनि जाहोनाव बियो थुंगेबाय स्टप जाबाय बेनि उनावहाय बेनिफ्राय दैदेनगिरिफ्रा ओंखारबोबाय आरो मुभमेन्टआव बाहाल लाखिफिनबाय मुभमेन्टखौहाय दा बै गोदोनि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय आरो दिनैनि साननाय हनाय मिलायोना मिलाया सानना नायदो एसे दा मोनसे बिराद ट्रेजिकआनो जाहैबाय बिराद ट्रेजिक नायनो गोनां साननो गोनां बाथ्रायानो बेनो जे 1995 मायथाइयावहाय ओरैबायदि आसाम गभर्नमेन्टआ स्टेटआ जोंनि फारसे पलिसि बाहायदों बेवहाय जोङो नुबाय आं जिहेतु बुंदों जोंना गोबां जुजिनायनि गेजेरजों जों जुजिनायनि बिनिमयाव जोङो माबा मोनसे सेक्रिफाइसेस खालामनानै जों मोनदों नाथाय बेलाफारसेथिं गुबुनफोरनि जोङो बुंनो थाङोब्ला बै समाव ट्राइबेल हिसाबै बयखौबो खौसे खालामनो थाखाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा आगुनि दैदेनगिरिफोरा ओरैबायदि जुजिथाबदोंमोन आरो बे बहाबा नङा बहाबा मोनसे साक्सेसफुल महरबो लानो थांगासिनो दंमोन नाथाय 1995 बे बोसोरानो जोंनि थाखाय मोनसे खोमसि जोमै बायदि जों बुंनांगोन मोनसे नङा मोननै नङा मोनथाम माने अट'नमास काउन्सिल्स स्टेट एक्टनि आन्दारावहाय स्टेटुटरि टेरिटरियेल डिस्ट्रिक्ट स्टेटनिफ्राय बेखौ क्रिएसन खालामनानै होयो जिहेतु आङो
फार्स्टआवनो नोंथांमोननो फोरमायदोंमोन दे काउन्सिलफोरनि हेड्सआव मोनसे कनस्टिटिउसन अफ इन्डियानि आन्दाराव क्रिएसन खालामजानाय आरो मोनसे स्टेट एक्टनि आन्दारावहाय क्रिएसन खालामजानाय टेरिटरियेल अट'नमास डिस्ट्रिक्टसफोर जोङो बेखौ मिथिग्रोनांगोन जे टेरिटरियेल डिस्ट्रिक्टस कनस्टिटिउसन अफ इन्डियानि आन्दाराव माबेया दंमोन अब्ला जों गिबियावनो बर्थमान जों मोनथियो जोंनि बिटिसि जिहेतु 2003 मायथाइयावहाय आं बेसिम थांगासिनो दङ बेखौ बुंलांगोन बेनि उनावहाय डिमा हासाव अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनसे आरो थामथियावहाय कार्बि आंलं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बे मोनथामा कनस्टिटिउसन अफ इन्डियानि आन्दारावहाय टेरिटरियेल डिस्ट्रिक्टसफोर क्रिएसन खालामजानाय एन्ड सेकेन्ड हेडआव जाहैबाय बर्थमाननि समावहाय 7 दङ आवगाय 6 मोन फार्स्टआवहाय 3 मोन दा बे मोनथामा फारि आङो बुङोब्ला राभा हासं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो मिसिं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो टिवाफोरनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल स' बेबायदि बे मोनथामा 1995आवहाय स्टेट एक्टनि आन्दाराव स्टेट गभर्नमेन्टआ बेखौहाय क्रिएसन खालामनानै होयो मानि थाखाय नोंथांमोना हमदांना मोनदोंना सिम्पल बेनो जे जोंनि ट्राइबेल कमिउनिटियावहाय ट्राइबेल जितु इउनिटि मोनसे फैहांदोंमोन आसाम स्टेटआवहाय बेखौहाय दुरबल खालामनो बा बोखावनो जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिसि बेखौ एडप्ट खालामदों स्टेट गभर्नमेन्टआ बेनि उनाव फारियैनो देउरि काउन्सिल्सफोर फैबाय थेंगाल कसारि काउन्सिल्स फैबाय सनवाल कसारि काउन्सिल फैबाय ओमफ्राय रिसेन्टलि जोंनि बिकेएससि काउन्सिला क्रिएसन खालामजायो बिथांमोननि काउन्सिल्सआव बेबायदिनो बिथांमोना माखासे 34 साबजेक्ट्सआवहाय एन्जय खालामो जितु स्टेट एक्टनि आन्दारावहाय जितु क्रिएट खालामजानाय बेनिफ्राय कनस्टिटिउसन अफ इन्डियानि जितु क्रिएसन खालामजानाय बे 40 साबजेक्ट्सआवहाय माखासे पावार एन्ड फांसन्सफोरखौहाय एन्जय खालामो जोङो बिथांमोननि रुलिं बा बै काउन्सिल्सफोरनि पार्टिफोरखौ नोजोर होयोब्ला रुलिंफोरखौ नोजोर होयोब्ला बर्थमाननि सिनारिय'खौ जुदि जोङो रिलेट खालामनानै नायोब्ला मोनफ्रोमबो काउन्सिलाव दिनै बिटिसिखौ दोनथ'नानै गासिबो बिबार मेजरिटियानो बिबार दिनै बे काउन्सिल्सखौ स्टेटआव जा थायो बेनो बे काउन्सिल्सफोरावहाय बे पार्टियाबो थायो माने रुलिंआव थायो गभर्नमेन्ट फर्म खालामनो हायो अब्ला बे थोंजोङै जोंनि ट्राइबेल कमिउनिटिखौ दुरबल खालामखाबाय आरो बेलाफारसेथिं जोंनि जे बर' कसारि हिसाबै जों मोनसे ट्राइबेल पपुलेसनखौ श' खालामनो लानाय थांखि एज आ होल जोंनि स्टेटआव बेसेबां ट्राइबेल्सफोरखौ लानानै मोनसे जे इउनिटि स्ट्रेंथखौ देखायनो नाजानाय बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ मोजाङै मोनथिगौ रोखा मोनथिगौ बिथांमोना जे बे इउनिटिस थाबाय थायोब्ला सानसे नङा सानसे जोंनि स्टेटआ दा जायफोर रुल खालामगासिनो दं बिथांमोननि आखायाव थाहैनाय नङा बेखौ बिथांमोना स्पष्ट मोनथियो आङो बांद्राय भितोरिया सिङाव हाबाखै सिम्पलि नोंथांमोननो साहै खोन्थालांनो नाजागोन दा फैदो डेभेलपमेन्टेल काउन्सिल्सफोरनि माखासे जिहेतु 2010 मे जुननि गेजेरावहाय आरो 2011 आरो 2013नि गेजेराव around 32 कमिउनिटिसफोरनो डेभेलपमेन्टेल काउन्सिल्सफोरखौ बानायना होयो दा बेखौ आङो फारियै नोंथांमोननो बुंनो नाजागोन मरान मटक होनायखौथ' जों बयबो गोबां खोनाबाय थायोना स' मरान काउन्सिल मरान डेभेलपमेन्ट काउन्सिल मटक डेभेलपमेन्ट काउन्सिल माइमाल मौर्या अरखा आरो बिदिनो कच राजबंशी नाथ जोगी हिन्दी डेभेलपमेन्टेल काउन्सिल सुद डेभेलपमेन्टेल काउन्सिल बिष्णुप्रिया मणिपुरी डेभेलपमेन्टेल काउन्सिल आरो कच राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिल साधारण डेभेलपमेन्टेल काउन्सिल सिंफक डेभेलपमेन्टेल काउन्सिल कुमार डेभेलपमेन्टेल काउन्सिल हाजं डेभेलपमेन्टेल काउन्सिल बर्मनफोरनि डेभेलपमेन्टेल काउन्सिल बेंगली डेभेलपमेन्टेल काउन्सिल जलहा डेभेलपमेन्टेल काउन्सिल ब्राह्मिनफोरनि डेभेलपमेन्टेल काउन्सिल आदिवासी डेभेलपमेन्टेल काउन्सिल TNXT गार्डेन कमिउनिटिफोरनि डेभेलपमेन्टेल काउन्सिल सरनिया कसारि डेभेलपमेन्टेल काउन्सिल बाराक भेलि हिल ट्राइब्स डेभेलपमेन्टेल काउन्सिल बेनिफ्राय मोनसेया 33 लिस्टावहाय दंबावो कलिता डेभेलपमेन्टेल काउन्सिल बियो नटिफाइ जाथ'वाखै जाबाय नामा आं बेनि आपडेट्सखौ मोनाखिसै स' बेबायदि गोबां स्टेटनि पलिसिसफोर दङ जायखौ जोङो नोजोर होयोब्ला बहाबा नङा बहाबा जोङो बै 1995आव थांफिनोब्ला 1995आव आसरित जे मोनसे BScनि उनाव लोगो मोस्रोम मासेबो सेक्रिफाइस खालामालाबासिनो मोनथाम काउन्सिल्सखौ स्टेट एक्टनि आन्दाराव बिथांमोना क्रिएसन खालामनानै होयो बेनो जोंनि ट्राइबेल्सफोरनि गेजेराव मोनसे इउनिटिखौहाय जिहेतु जोंनि स्ट्रेंथ दङ बेखौ दुरबल खालामनो थाखाय बिथांमोना बे पलिसिखौ एडप्ट खालामदों
नामा होननानै आङो सानो। नोंथांमोना मा सानो? बेलाफारसेथिं बिथांमोननि जे आं अलरेडि मेनसन खालामबाय बे नि उनाव 1995 नि उनाव आरोबाव जे काउन्सिल्सफोर क्रिएट जाबावदों स्टेट एक्टनि आन्डाराव फैयै फैयै दा बर्थमान 7 इन नाम्बार जाबाय, माने 7था गासै काउन्सिल्सफोरा दङ रिसेन्टलि जोंनि BKSCW खौ लानानै। बेबायदि BKSC निखौ दोनथ'नानै बाखि 6थायाव जोङो नोजोर होयोब्ला देउरि, राभा हासं, कार्बि, मिसिं, टिवा बे गासिबावबो जोङो नुयो रुलिंआवहाय BJP पार्टिनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामो। बेनिफ्राय दा जोंनि BTCनि बाथ्राखौ रायलायोब्ला 2003आव बेबो ओरैनो मोननाय नङा, गोबां सेक्रिफाइस खालामनानैसो जोङो BTCखौ काउन्सिलखौ मोनफैयो। दा जों दिनैसिम 17 बोसोरनि बाथ्राखौ जे बुङो, बे 17 बोसोरा ओरैबायदि गोख्रों जाफिनदोंमोन BTC क्रिएसन जानाय लोगो लोगो बै फिसा फिसा काउन्सिल्सफोरा सानफिननो हमदोंमोन। माने मोनसे पपुलास जोङो मोनसे बिग नाम्बार ट्राइबेल आसामावहाय बर' कसारि ट्राइबेल्स हिसाबै जोङो रिप्रेजेन्ट खालामो मेजरिटि आसाम स्टेटआवहाय। दा गासिबो जोंनि माखासे पलिसिसफोरखौ बिथांमोना एडप्ट खालामोमोन। स' बेखौ नोजोर होनानै दिनै बै माखासे डेभेलपमेन्ट काउन्सिल्सफोरखौहाय जे क्रिएट खालामना होदों, मोजां बाथ्रा। बयहाबो गावनि नांगौ बिथिंफोरखौहाय डेभेलपमेन्ट खालामनो हायो, जौगाहोनो हायो, बेखौ बयबो लुबैयो। बेवहाय जोंहा बाजानांगौ गैया। नाथाय काउन्सिल्सफोरखौ जे ओरैबायदि क्रिएसन खालामदों, बे आल्टिमेटलि मा फोरमायो जे जोंनि ट्राइबेल्सफोरनि गेजेरावहाय इउनिटिखौ बिथांमोननो नाङा, नाथाय बिदिनो फिसा फिसा लब होनानै डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ, जेरै भारत हादरावहाय ब्रिटिशफोरा भारत हादराव बोरैहाय मा पलिसि एडप्ट खालामनानै गाग्लोबनायमोन, बे एखे लेखायैनो दिनै जोंनि आसाम स्टेटआव जोंनि ट्राइबेल्स ब्रादार्सफोरनि गेजेरावहाय बे काउन्सिल्सफोरखौ क्रिएट खालामना होनानै जोंनि गेजेराव सोरबा खम बुरजा मोननायनि दावराव दावसिखौ माने जाहोबाय थादों। बेबायदि दा गोबां गोरों इन्टेलेक्चुवेल्सफोर दङ। आं बांद्राय बुंनो सानाखै, हयथ' आंनि माखासे बुंनाया गोरोन्थिबो जालांनो हागौ। नाथाय आङो सिम्पलै सुंद'यै जेसेबां हायो थाबैनो बेखौ सर्टै नोंथांमोननो आं बेखौ फंनैसो बुंनो होननानै सानदोंमोन। स' बे भिडिअखौ लाबोनायनि टारगेटआ बेनोमोन। दा पलिटिक्स, बर्थमाननि जोंनि BTCनि पलिटिक्सखौ नोजोर होनानै नायोब्ला 2020आव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै जोंहा बड'फा UN ब्रह्म बिथांनि जि मोनसे आफाद स्ट्रं जोंनि गेजेराव जे दाना होलांबाय, जोंनि हारिनि सिनस्रि होननानै जायखौ जों बुङो, 17 बोसोरजों बेखौ रिलेट खालामनाय नायनांगौ। एबसुआ 2020 सनसिम। दा 2003 मायथाइनि BTC एकर्डनि उनाव 17 बोसोरनि बाथ्रा। बे 17 बोसोराव माबायदि हल्ड खालामनानै लाखिदोंमोन? बेनो दिनैनि पलिटिकेल सिनारिखौ नायोब्ला दिनै सोरबाया 17 बोसोर होननानै मिनियो, बुङो, जाख्ल'नाय बायदिसिना बुङो। नाथाय 17 बोसोराव जों बेसेबां स्ट्रं मोनसे पजिशनाव दङमोन। हाग्रामा महिलारि सार बिथांखौ नायनो बाब्लाबो जोङो मोनसे जिनिसखौ बाख्नायनांगोन जे बिथाङा, दिनै जों मिथिगौ जोङो आसामावहाय हारसिं सरकार खुंनाया इम्पसिबल। मानोना जोङो बै समाव 12 जन MLA रिप्रेजेन्टल' खालामोमोन। जोङो देरहाजोबब्लाबो जोंहा बेवहाय स्टेट दानो हानायनि केपासिटि गैखाया, माने गभर्नमेन्ट फर्म खालामनायनि केपासिटि गैया, बा जोङो बेवहाय मोनसे मेजर रल प्लेबो खालामनो हाया। बाट अब्लाबो मोनसे समाव 17 बोसोरनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ दिसपुरनि गभर्नमेन्ट फर्म खालामनायनि किं मेकार हिसाबै गनायोमोन, बाख्नायोमोन। बिथांनि बिबुंथि, बिथांनि मावनायखौ नोजोर होनानै स्टेटआ जेब्लायबो बिथांखौ खावलायहरोमोन। नंगौना नङा? जोङो गोबां दासिमबो इउटुबफोराव जोङो नायोब्ला, पास्ट बिथांनि एक्टिभिटिफोरखौ नोजोर होयोब्ला, आरो जोंबो निजै BTCआव 2003 सननिफ्राय 20 सिम माबायदि थासारिमोन। नंगौ, बेनि गेजेरावनो गोबां दावराव दावसि बायदिसिना जाथाय जादों। दा बेफोरखौ आङो बुरखांनो गोनां दङ नामा? अब्लाबो आङो फंनैसो बुंना होनो सानो। 2010निफ्राय 2003 मायथाइनिफ्राय जेब्ला BTC सुक्तिया जायो, बेनि उनावहाय जों मोनथिगौ एबसुनि मुभमेन्टआ कन्टिनिउ जाफिनदोंमोन। आरो लोगोसेनो जोंनि माखासे हान्जाफोरा आर्मसजोंहाय जुजिग्रा बिथांमोनाबो बे समाव एक्टिभ दङमोन। अब्ला बे स्वाभाबिक खोथा जे बेलाफारसेथिं सरकारबो जाफैबाय, काउन्सिलखौ जोङो सालायगासिनो दङ। बेनि गेजेराव जोंनि गेजेरावनो माने
बे नङा जोंनो फुल फ्लेजेड स्टेटनि गोनांथिमोन बेखौ जुजिथाबनायनि गेजेराव जोङो बेबायदि दावराव दावसिखौ अब्ला दिनै जाय बिथांमोना 17 बोसोराव दाङाबाजि बायदिसिना जादों होनना बुंदों दिनै बिथांमोना बे खोथाखौ बुंनो समायो दिनै फैयै फैयै 2020आव बिथांमोना गोरोबथाखौ खालामफैबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ नैबेसो मोनसे आसरित बाथ्रा जानानै फैदों सोरबाया बुंदों 17 बोसोराव ओरै थोरै जादों नाथाय 17 बोसोराव बेलाफारसेथिं जोंनि बर'नि गेजेराव मोनसे खौसेथिखौ जों नुदोंमोन बे मोनसे साइडखौ गारथ'नानै माने जोंनि आसामाव जिमाननाखि बर' रायजोफोर बिथांमोना जोंनि बिटिसिनि थिननाय बायदि बिथांमोना मावबोदोंमोन आरो एखे लेखायैनो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायावबो गोख्रों मोनसे स्पिड जोङो नुदोंमोन गोबां डेभेलपमेन्टेल पेकेजफोर दंमोन जों नुबाय दिनै बेफोर इनफ्रास्ट्राक्चारफोरा अलमस्ट जाजोबदोंमोन दिनै जोङो गुबुन गुबुन दाब दाब जोंनि भारत हादरनि गेजेरावनो गुबुन गुबुन स्टेटफोराव जोङो नायो जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर लुफुंजादोंमोन दिनै बेखौबो खोनासोलायदों 3 कौटि रांजोंहाय गेस्ट हाउस बानायनाय जादोंमोनब्ला बेनि रिपेयारिंनि नामाव 12 कौटि थाखा बेखौ बहा बाहायनाय बेफोरबायदि दा 17 बोसोराव मा जादों मा जायाखै जों बेखौ मोनथिगौ मोनसे समाव 17 बोसोरनि गेजेरावनो जोङो बुङोब्ला जोंनि माहारियारि आफादा मुभमेन्टखौहाय कन्टिनिउ खालामफिनदोंमोन जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो 2010 सननिफ्राय बिथाङा बुंनाय बायदि गोख्रोङै एबसु मुभमेन्टआ डिभाइड आसाम 50-50नि स्ल'गानखौ लानानैहाय गोख्रों जाबोबाय थादोंमोन दा बिदि थासारिखौ नोजोर होनानै जोङो बोरैहाय 17 बोसोरखौ दुसिनो हायो जे 17 बोसोराव हाग्रामा सरकार दङमोन हाग्रामा सरकारनि समाव दावराव दावसि बायदिसिना दा 2020नि जितु बिटिआर सुक्ति जाफैबाय बेनि उनाव प्रमद बर' सार बा बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोननि लिडारशिपआव दिनै पिसआ फैबाय होननानै बुंदों मानो बे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ जोबथा दिनै आन्दोलन खालामग्रा गैला अब्ला पिसआथ' फैखानांगोन ना नाथाय जों दिनै माखौ पिस होनना बुंनो दिनै इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय डेभेलपमेन्टनि नामाव दिनै जुदि जोङो अन्थाइ खाम्फाल' गायसननानै दोनोब्लाबो जानाय नङा दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मानो मोनसेबो मावफुंजायाखै दिनै बिटिआर सुक्तिनि माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजेसफोरा दिनै बहा मावफुंजादों बेफोरखौबो नोजोर होनांगोन दिनै 17 बोसोरखौ जुदि दुसिदोंब्ला दिनै नैबे 5 बोसोराव जों माथो बिराद गिदिर एचिभमेन्ट खालामनो हाखो दिनै जों नुबाय जोंनि गेजेराव डिभाइड आसाम 50-50थ' नंला दिनै डिभाइड जोंनि बर'निफोरावनो बर' कमिउनिटि गेजेरावनो 50-50सो जानो हमदों दिनै जों नुदों जोंनि गेजेरावनो पलिटिकेल पावारखौहाय जोङो जे मोनसे समाव जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय खोनायोमोन जोंनो राजखान्थियारि मोन्थायखौ जों नांगौ राजखान्थियारि मोन्थाया जोंनि आखायाव गैयामोन 40टा समष्टि जोंनि काउन्सिलनि गेजेराव जे इलेक्शन जायो डाइरेक्ट इलेक्टेड जे जायो 40टा समष्टिनि गेजेराव जोंनि रिजार्भ सिटआ 30टायानो जों देरहायोमोन अब्ला खौसेथि गैयामोन नामा आरो दंबावो 10टा सिटआवबो बे पार्टि जे रिप्रेजेन्ट खालामनायानो देरहाजोबोमोन एमएलए सिटआव 12टायाव 12टा देरहाजोबोमोन अब्ला खौसेथि गैयामोन नामा दिनै 2020निफ्राय इलेक्शन पलिटिकेल सिनारिखौ नायोब्ला माबायदि नुहुरो रायजोफोर दिनै नुयो जे दिनै सरकार दानोबो स्टेटनि एलायन्स लाफानानै बिथांमोननि बुंनायलाय थिननायलाय दिनै इभेन जोंनि काउन्सिलाव बिथांमोना स्टेटनिफ्राय फैनानै बाजेट सेसन बायदिसिना जयो फारसेथिं गोख्रों जानायखौ बुङो नाथाय फारसेथिं जोङो दावराव दावसिखौसो नुहुरबाय थायो कार्बि आंलं दाखालि बावै मा जानायमोन नोंसोरना बड'लेण्ड दंखायो बड'लेण्डआव थां बे जोंनि कार्बि लेन्डसो बड'लेण्ड नहय कार्बि लेन्डसो होननानै बुंजालायनाय दिनै स्टेटआ ओरैबायदि इन्टारेस्टेड जोंनि बिटिसिनि फारसे बिथांमोना बाजेट सेसन बायदिसिनाखौ जोंनि काउन्सिलनि लेजिस्लेटिभ एसेम्बलि जोंनि काउन्सिल एसेम्बलियावसो जफैनो गोनां दिनै जुदि बियो पार्मानेन्टलि जुदि बेवहाय पार्मानेन्टलि जुदि 126 सिट्स 126टा सिट्सखौ पार्मानेन्टलि दानाय माने मा बिथांमोना दिनै दिसपुरखौ जोंनि बिटिसिआव लाबोनो नागिरदों नामा अब्ला जोङो स्टेटनिफ्राय काउन्सिल बिनाया जोंनि आलादा जे सिमाङा जोंनि 6 शेड्युलनि प्रटेक्शना बहा दिनै बिथांमोना लासै लासै माखासे कनस्पिरेसि खालामनानै जोंनिफ्राय जोंनि बिटिसिनि जे गोहो जोंनि जे मोन्थाय पावारखौहाय खायदा बाहायनानै लांनो नागिराखै दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै सरकारा सालायदोंना दिनै सरकारखौ सोरबाया सालायदों जोंनि बिटिसिनि बाथ्राखौ बुङोब्ला
दिनै सरकारखौ आसि थुयोब्ला दिनै साइड फारसेजों वाल होथेग्रा जोंनि माखासे हान्जा दङ। बिथांमोनासो सरकार बायदि गासिबो खामानिखौ मावगासिनो दङब्ला अब्ला सरकारा माखौ मावदों? दिनै बिथांमोनासो जुदि सरकारनि मा मोननाय मोनि बोरै जानांगौ जानाङा बेखौ जुदि बे वालासो जुदि बुंबाय थायोब्ला अब्ला सरकारा मा बुंगोन? स' बिदिनो आङो किसुमान खोथाखौ डाइरेक्टलि मेनसन खालामनो सानाखै। बुजिग्राया बुजिखासिगोन बे वाला सोरखौ होनना फोरमायदों। दिनै माबा मोनसे भुल जानायखौ नुब्लाबो बिथांमोना बेखौ गुरैयैनो बेलेग साइडथिंहाय लांनानै खोथाखौ दानस्लिब बुंनायखौ जोङो नुयो। एबारनि बाजेटखौनो नायदो रायजो राजा नोंथांमोन। एबारनि बाजेटआ मोजां प्रपार प्लानिं गैयाजासे स्किम बानायनो रोङिनि जाहोनाव जिथु फ्लेक्सिबल होनना बुंदों जोंनि बाजेटआ नंगौ, नाथाय 50 crore आरो माबायदि मोजां डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानबावदों? दिनै माखासे फ्लेक्सिब स्किम्स बानायदोंनो, बेजों सोर साबैसेया जौगादों? दिनै डिजिटेल गासैखौबो डिजिटेलाइज खालामदोंनो। दिनै डिजिटेलाइज खालामनायनि रिपर्टफोरखौ नायोब्ला बे हानि माखासे फाट्टा राननायखौ नायोब्ला बिथांमोना लाखनि बाथ्रा बुङो, नाथाय बेवहाय नोंथांमोना बै मिशन बैसोमुथि ना मा बे हानि फाट्टा राननायखौ नायोब्ला अनलाइन रेकर्डखौ नायदो। बहा बिथांमोननि पलिटिकेल डायलग्सफोरखौ नायोब्ला लाख जों खोनायो, नाथाय बे डिजिटेल पेजआव थांनानै नायोब्ला हाजारावसो जों नुयो। आरो रिसेन्टलि बिथांमोना डिपार्टमेन्ट्सखौ ट्रान्सफार जायाखै होननानैबो बुङो, नाथाय जोङो खोनायो नटिफिकेसन ओंखारनायबो नुयो जे 16टा डिपार्टमेन्टखौ हरमारदोंमोन, जायनि जाहोनाव रिटार्न हरफिननायनि नटिफिकेसनखौ जों मोनो। स' थिग बेबायदि गोबां बायदिसिना खोथा रायजोफोरखौ बिथांमोना ब्लाइन्डलि थारमाने माखासे नङि बाथ्राफोरखौ फोसावो आरो अफिसियेलि जोङो नायोब्ला माखासे रेकर्डसफोरखौ नायोब्ला आनअफिसियेलि सिं मा जाखोमानानै दङ जोंनि बिटिसिआ। दिनै बिथांमोना मावनो हायैखौ दिनै फोरमायनो हायाखै, नाथाय मावदों होननानै मावगासिनो दं, मावनो थांगासिनो दं होननायखौबो गारा। दिनै खुगाजोंल' सान्थिया फैबाय, गोजोना फैबाय होननानै बुङोब्ला बे गनायथावना ना। जोबथारनायाव आङो बेखौनो सानो, प्रमद बर' सार बिथाङा, हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेरै दिसपुरावहाय किं मेकार होननानै बुङोमोन, एटलिस्ट बेबायदिनो बिथाङाबो बुंजाथों होननानै आङो बोरसो हरो। प्रमद बर', मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिसपुरनि किं मेकार, बबेथिं थांबा दिसपुराव सोर गभर्नमेन्ट फर्म खालामनो हागोन बिदि सानसेल' बुंजालाय, आर'नाइ गांसेल' सोजा बा गामसा गांसेल' सोजालाय, अब्ला आङो ओइदिनखालि आं बुंगोन, आङो बिथांनि मुङाव खनसे जै होस्रागोन। आरो जुदि थारैनो जुदि प्रमद बर'आ थारैनो सेल्फ, दिनै जोङो बिटिआर सुक्तिनि दारा जाखिनि लिडारफोरा दिनै बेयावहाय डेभेलप जादों, एक्चुअलि बिटिआर सुक्तिनि दारै दिनै रायजो राजाफ्रा डेभेलप जायाखै। दिनै बेवहाय माखासे बिटिआर सुक्तिखौ खालामनानै फैनाय माखासे दैदेनगिरिफोर जाय दिनै रुलिंआव दङ, बिथांमोना गावसो डेभेलप खालामना लादों नामा? दिनै जोङो नुदों एनडिबिफोरनि सानैसो दैदेनगिरिफ्रा गाव लिडार जादों, सियार मोनदों, पावार मोनदों, पजिसन मोनदों। दिनै माहारियारि आफादनिफ्राय फैनाय सानैसो दैदेनगिरिफ्रा दिनै पजिसन एन्ड पावारखौ मोनदों, दिनै पार्टि लेभेलाव स्टेटास मोनदों, दिनै गभर्नमेन्टआव दङ, नाथाय बेजों रायजो राजाफोरखौ सोर साबेसेखौ बै समनि होसिख्रावग्रा रायजो राजाफोरखौ डेभेलप जानाय? दिनै आंनि भिडिअखौ सोरबा नायदोंबा आं नोंथांनावनो सोङो, नोंथाङा डेभेलप जानो हादों नामा? दिनै कमेन्ट्स खालामग्रा गोबां दङ, बिपिएफआ गैलानो। बिपिएफ गैला दङ, बेजों आंहा एख' सोमोन्दो गैया। सोरबा थांदों फैदों, बेजों आंहा एख' बुंनांगौ गैया। नाथाय जा दिनैनि पिक्चार, जे जोंनि पलिटिकेल सिनारिखौ नोजोर होनानै आङो सोरखौ सापर्ट खालामनांगौ आं खालामगोन। बे आंनि पइन्ट अफ भिउ, बे आंनि डिसिसन, आरो बे आंनि मोनसे डेम'क्रेटिकनि मोन्थाय। रायजोफोर, बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आरो गोनो गोथोबो खालामनो सानाखै। भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आं आसा खालामदों नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै, आरो लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन।